नंगौ आङो इउपिपिएलनि थाखायहाय मैखोमै खामानि मावबोनाय मानसि बेखौ साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मिन्थिजोबगौ थांनाय बिटिसिनि बिसायख'थियावबो आङो इउपिपिएलनि जोंहाय थाफानानै खामानि मावबोदों आरो आंहा फुरा मोदोमै देहायै बिथांमोनखौ देरहाहोनायाव आंहा गेदेर कन्ट्रिबिउसन दङ आं बेखौ बुंनो हायो खिन्थु आं दिनैहाय बिजेपियावहाय जयनिं जानायनि खारना जाहैबाय बिजेपिनि माखासे निति आदर्श बेखौ मोजां मोननानैहाय आङो बेक्तिगत हिसाबै आं बेवहाय जयन जादों आं रावखौबो दुखु मोननानै आरो गाज्रि मोननानै बिजेपियावहाय आङो हाबाखै उननि समाव माबायदि खामानि मावलांगोन बिजेपियाव आङो बिजेपियाव थानानै बेबायदि खामानि मावनो थाखायहाय साहस दङ खारन थांनाय बिटिसि बिसायख'थियावहाय रायजो राजाफोरनि गेजेरावहाय बेबायदि खोथा बुंबोनानैहाय जोङो रायजोफोरखौहाय कनभिन्स खालामबोदोंमोन आरो खावलायबोदोंमोन आरो जोंनि खावलायनाय बायदि गोबां रायजो राजाफ्रा सोलायनानैहाय इउपिपिएलखौ देरहाहोनायावहाय खामानि मावदों आरो भट होदों आरो बिनि गुदिसिनावनो जोङो ओरैबायदि बुंबोनाय जादों जे 17 बोसोरावहाय बिपिएफआ सरकारनि हाबाफारिखौहाय मावबोबाय आरो बिथांमोना 17 बोसोर सरकार खालामबोखाबाय दा बेवहाय जोङो बिथांमोनखौ खावलायदों जे 17 बोसोर सरकार सालायखाबाय बिपिएफआ बिथांमोनखौ दोनथ'नानैहाय दानि गोदानै सुक्ति खालामनाय फोरनोहाय जोङो खेबसे सानसोनि दा जोङो ओरैबायदि बुंबोदों जे बिपिएफनिफ्राय साबसिन खामानि मावनो हायोब्ला जोङो इउपिपिएल दोलोखौहाय अरायसम जोङो देरहालांहोबाय थागोन आरो जुदि साबसिन खामानि मावनो रोङाब्ला 5 बोसोरावनो जोङो सोलायहोफिननो हायो बेखौ लानानैनो जोंहा मोनसे गोरा साहस दं रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै खोथा बुंनो थाखायहाय जे मानोना रायजो राजाफ्रा मिन्थिगौ बेसेबां खामानि मावनो हादों बेसेबां खामानि मावनो हायाखै बेखायनो फैगौ दिनफ्रावहाय बिजेपिनि जानानैहाय खामानि मावलांनो थाखायहाय जोंहा गोबां अपसन्स दं आरो लामाफोर दङ आं बेखौहाय बुंनो हायो बिटिसिआव 2025आव बिजेपिआ सरकार दागोन होननानै नोंथाङा फोथायो नामा बिजेपिआ फैगौ 2025आवहाय डिटिसिआवहाय सरकार दागोन ना बेयो रोखा बेखौ जेबो गोनो गोथो गैया खारन बिजेपिआ मोनसे नेशनेल पार्टि बियो जोंनि गाहायाव थानाय पार्टिफोर बायदि खांग्राहां खुग्लुहां बै पार्टि नङा गुबुन पार्टिफ्रा आगानसे थाबायोब्ला बिजेपि पार्टिया 100 आगान थाबायनो हायो सम जायोब्ला बेफोरबायदि रनिखाटा ओनसोल बायदियावहाय पार्टिनि बा बिजेपिनि गांसेल' फ्लेग उरहोगोन बेजोंनो मानसिफ्रा दोहौ जागोन दा फैबाय थानाय जे बिदेशि बिसायख'थि बेवहाय बिजेपिआ जेरावबो समस्थियावहाय बाहागो लागोन आरो जोंनि पटेन्सियेल दुवारावबो बे देरहानाया रोखा